खुलुमबाय साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय दिनै जोङो जर'खायै फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे गोनां आयदा लानानै फैदों बेनो जाहैबाय थाखो खथायाव फोरोंगिरिफोरा बर' आयदाखौ माबायदि फोरोंनांगौ बेनि सायाव जों सावरायगोन जों मिथिगौ फोरोंगिरिनि फोरोंनायनि सायाव फरायसाफोरनि आखल आखु जौगानाय बियो सोनारो फरायसाफोरनि जे मोजां रिजाल्ट आरो एकाडेमिक एचिभमेन्ट बियो फोरोंगिरिफोरनि फोरोंनाय आदबनि सायाव सोनारो दिनै जोङो सावरायनो लादों बे आयदानि सायावनो आरो आंजों लोगोआव दङ गसाइगाव बिएड कलेजनि लेक्चारार बड' डिपार्टमेन्टनि जुलिया नार्जारी बिथांखौ गोसो गोरबोजों बरायबाय दा नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों जे बर' आयदाखौ फोरोंनायाव फोरोंगिरिया मा सोलो बाहायनांगौ बा माबायदि फोरोंनांगौ थेंक इउ सार आं सिगाङावनो बुंनो लुबैदों सार माने जेब्ला जोङो माखासे फोरोंखान्थिखौ मानिनानै क्लासरुमाव फोरोङो अब्ला जोङो माखासे फोरोंखान्थिनि जे स्टेपफोर दङ जों बिनि थ्रुयैहाय क्लासरुमाव हाबोबा जोङो मोजां जायो बिनि थाखायनो जोङो फर एग्जाम्पल होनो हायो सार जोङो जेब्ला बिमा रावखौ फोरोंनो थाङो बेवहाय साननो हागौ गोबाङानो जेनेबा बिमा राव फोरोंनायावहाय जोङो माखासे खान्थिखौ सोलियाबालानो फोरोङोबा मोजां जानो हागौ नाथाय बे नङा जेनेबा जोङो बेवहाय खान्थिनि गेजेरजों जुदि जोङो फोरोङोबा जोंनि फोरोंनाया साबसिनै जायो बेनिखायनो खान्थि होननानै बुंदों मा खान्थि दङ गिबिनिफ्राय सार बेखौ बुंगोन आङो सार गिबियावनो आङो बुंनो सानदों फर एग्जाम्पल जेनेबा खन्थाइ फोरोंनायनि बिथिङावहाय आङो खान्थिखौ बुंनो सानदों जोङो सिगाङावनो फोरोंगिरियाहाय मा खालामनांगौ बेवहाय जेब्ला जोङो थाखो खथायाव हाबगोन थाखो खथायाव हाबनानै फोरोंगिरियाहाय मा खालामग्रोनांगोन जों बिनि सायावबो नोजोर खालामग्रोनांगोन सार बेयो माखासे खान्थिनि गेजेरजों फैगोन जेब्ला जोङो थाखो खथायाव हाबगोन होनबा जोङो थाखोनि जे थासारि थाखो खथानि जे थासारि जोङो बेखौहाय सोरगिदिं नायग्रोनांगोन जाहाथे क्लासरुमनि थासारिया गुलाय गुजाय जानानै थायाखै बेखौ जों सिगाङावनो नोजोर होग्रोनांगोन बिनि उनाव जोङो फरायसाफोरखौहाय गोसो फज'नो हानाय बायदि जाहाथे बिसोरनि गोसोआ स्थिर जानानै थायो गुलाय गुजाय जाया जिरायनाय मानाय बेफोरखौहाय जोङो सासे फोरोंगिरि हिसाबै थियै खालामग्रोनांगोन फरायसाफ्रा सिस्टेमेटिक जिरायनांगोन प्रपारलि जिरायनांगोन डेस्क बेन्च एरेन्जमेन्टआ प्रपारलि जानांगोन आरो ब्लेकबर्डआ क्लिन जानांगोन क्लासरुमाव माने चक पेन्सिल रेडि थानांगोन डास्टार रेडि थानांगोन नङा होनबा औ सार बेफोरनो बिनि उनाव जोङो जेब्ला टपिकखौ एनाउन्समेन्ट खालामखांनायनि उनाव जोङो मा खालामगोन फोरोंगिरियाहाय जेब्ला प्रेजेन्टेसनाव थांगोन जोङो बेखौ लेसन प्लेननि रिलेटेड आरो सार बे क्लास जेब्ला जोङो बिमा रावखौ फोरोंनाय खान्थि होनोबा जोङो जोंनावहाय बै स्टेपआनो फैयो जोंहा जे लेसन प्लेन स्टेप दङ मोनथाम जेरै इन्ट्रडाक्सन प्रेजेन्टेसन आरो क्लजार दानिया फोरोंगिरिया सिगाङावनो मा खालामनांगोन बियो प्रेजेन्टेसनावहाय खन्थाइगिरिनि सुंद' सिनायथिखौ गाव होग्रोनांगोन फरायसाफोरनो जेब्ला टपिक एनाउन्समेन्ट खालामखाङो टपिक एनाउन्समेन्टखौ जों माब्ला खालामगोन जोङो इन्ट्रडाक्सनाव औ सार होमबा जोङो मा खालामगोन जोङो ब्लेकबर्डखौ बाहायनांगोन सिगाङावनोथ' जों हाबनायनि लोगो लोगो जों ब्लेकबर्डआ जोंना जेब्लाबो क्लिन जाखानांगोन जों बेखौ बयबो मिथिगौ बिनि उनाव जोङो टपिकखौ नामखौ जोङो ब्लेकबर्डआव लिरनानै होनांगोन आरो नोङो मा बे टपिकआवहाय जेनेबा खन्थाइ बा खन्थाइनि नाम लिरबाय बिनि उनाव खन्थाइखौहाय सोर लिरगिरिया लिरदों बिनि मुंखौबो जों लिरनांगोन बिनि उनाव जाय खन्थाइखौ फोरोंगोन बेखौ फोरोंनायनि सिगां आरो ब्लेकबर्डआव दि लिरनानै होगोन टपिकखौ ब्लेकबर्डआव लिरनायनि सिगां बे खन्थाइजों सोमोन्दो थानाय माखासे सोंथिफोर सोंगोन औ नंगौ सार बेखौ जोङो कुइसनखौहाय जों सोंग्रोनांगोन बिसोरखौहाय माने जाहाथे बे फरायावहाय गोसो फज'नो हायो सार औ बिनि थाखाय जों माखासे बिसोरखौहाय कुइसन गोरलै सोंगोन रिलेटेड कुइसन टपिकजोंहाय रिलेटेड जायो बे कुइसनाहाय जाहाथे बिसोरो गोसो फज'नो हायो फरायनायाव बिनि उनाव जोङो मा खालामगोन जेब्ला टपिकखौहाय जोङो लिरनानै होखांबाय लिरगिरिनि मुंखौ जोङो ब्लेकबर्डआव लिरखांबाय बिनि उनाव जोङो मा खालामनांगौ प्रेजेन्टेसन स्टेपावहाय खन्थाइगिरिनि सुंद' सिनायथि होनांगौ सार खन्थाइगिरिनि सुंद' सिनायथि बेवहाय जोङो खन्थाइगिरिनि सुंद' सिनायथिखौ ओरैबायदि होनांगोन जाहाथे गथ'फोराहाय नुनायजों लोगोसे बिथांखौ सिनायफालाङो मानो होनबा जोङो जेब्ला साप'ज जोङो मनरन्जन लाहारि सारनि फारसे जुदि गथ'फोरनो खोन्थायोबा हयथ' बिसोरो बेखौहाय सिनाया नालाय बिसोरो माने खोनासंनानैबो हयथ' गोसोआव थाजोबा जानो हागौ नाथाय जेब्ला टिचिं एइड्स बाहायनायनि गेजेरजों बा बिनि सावगारि बाहायनायनि गेजेरजों जों जेब्ला थाखो खथायावहाय गथ'फोरखौ फोरोंगोन होमबा निस्सय बिनि महरखौ नुनायजों लोगोसे बिसोरो गोसोआव लाखिनो हागोन आरो सोलोंनोबो बिसोरो मोनसे गोसोआवहाय मोनसे रंजालु गोसो फैगोन आरो बिसोरनियावहाय सार बिनि उनाव जोङो मा खालामनांगौ फोरोंगिरियाहाय गाव गेबें रावै गाव खेबसे मडेल रिदिं होग्रांगोन बा नेरसोन फरायनांगोन गाव बे फरायनाया जोंना जानला मोनला फरायबानो जानाय नङा सार बेवहाय जोङो गेबें माबाजोंहाय जोङो
सोदोबफोरखौहाय मख'नानै गोदै रैसुमै गारां होनानै जोङो फरायनो हानांगोन बिदिबा साबसिन जायो जाहाथे बेयाव माने खन्थाइनि जि कमा दङ सार आरो फुल स्टप दङ नङा होनबा बेफोरखौ नोजोर होनानै कमायाव माबादि सुरबो नांगौ बा दारियाव माबायदि सुरबो नांगौ नङा होनबा आरो रंजानायनि खन्थाइ बा दुखुनि खन्थाइ बेयावबो सुरा बेलेग बेलेग जागोन थ' बेबायदिनो फरायनांगोन खन्थाइखौ मोजाङै फरायनांगोन सार सिगाङावनो जाहाथे बे फरायनायावहाय फोरोंगिरिया गोरोन्थि खालामा बेनि सायाव फोरोंगिरिया जेब्लाबो नोजोर थानांगोन नङाबा मा जागोन जेब्ला खन्थाइखौ गावनो जुदि गोरोन्थि फरायोब्ला हयथ' फरायसाफोराहाय बे गोरोन्थिखौनो सोलोंलांनो हागौ बिनि सायावहाय फोरोंगिरिया मोजाङै नोजोर होनांगोन आरो बिनि उनावहाय जों मा खालामनांगोन जेब्ला बिसोर बुजियाखैबा जोङो हयथ' बेखौ फरायफिननानैबो होनांनो हागौ माखासे खन्थाइफोर गोरा थायो गोरलै थायो बिनि सायावहाय सोनारगोन बिनि उनावहाय जोङो मा खालामनांगौ सार माने फरायसाफोरखौहाय गावसोरखौबो खेबसे फरायहोनांगौ गोबारै लाउड रिडिं खालामहोनांगौ बिनि उनाव लाउड रिडिं खालामनायनि सर'खौ बिसोर दानानै होयोबा जों मा खालामनांगोन लोगो लोगो सिरियै फरायनो होनाय मोनसे सर'खौबो दाना जाय खन्थाइखौ फोरोंगिरिया फरायनानै होबाय बे खन्थाइखौनो फरायसाफ्राबो गोबारै फरायगोन नङा होनबा नंगौ सार आरो गोबारै फरायखांनायनि उनाव आरो सिरियै फरायबावनांगौ बिनि उनाव जों मा खालामनांगौ बेसेबां सम फरायनांगौ बेखौ जोङो सार माने गथ'नि सायाव सोनारगोन सार बेयो माने बेवहाय जोंहा मोनसे समनि माबा गैया बेवहाय खाखानानै होनाय मोनसे माबा गैया स्टेन्जाफोरखौ नायनानै बा गथ'आ सोरबा लासै लासै फरायो सार सोरबाया हयथ' बेखौ गोख्रै फरायनोबो हागौ बा दसे समावनो बे जोबनोबो हागौ बे गथ'फोरनि सायाव सोनारो जोंना इन जेनेरेलि जेनेबा जोंनि क्लासआथ' 45-40 मिनिट्सनि गेजेरावहाय जायो बेखौ नोजोर होनानै जों खन्थाइफोरखौहाय फोरोंनाय जायो आरो बिनि उनाव बिसोरखौ फरायहोनायनि उनाव जों मा खालामनांगौ माखासे गोरा गोरा जे सोदोबफोर दङ जोङो होमबा मा खालामनांगौ ब्लेकबर्डआवहाय लिरनानै बिसोरखौहाय बे सोदोबनि सोदोबथिफोरखौहाय गुवारै बुजायनानै होनांगोन होमबा बिसोरो मा खालामगोन गथ'फोराहाय खन्थाइयाव माबाफोर गोरा सोदोबजों सौदावदोंबा बिसोर बेखौ गोरलैयैनो हमदांनो हालांगोन बेफोरबायदि खालामोबा जोंनि फोरोंनाया साबसिन जायो आरो बिनि उनावनो जों मा खालामनांगौसो माने खन्थाइ दानिया मेइन खन्थाइयावहाय मा राव बेरखांदों खन्थाइनि गेजेरजों मा बुंनो नागिरदों बेखौ फोरोंगिरियाहाय स्टेन्जा फरायनानै होलांगोन खन्थाइया गुसुंबाथ' बेखौ खेबसेयैनो फोजोबनोबो हायो बियो ससे फरायनानै आरो बिनि गेजेर गेजेरनो फोरोंगिरिया मा खालामगोन फरायसाफोरखौहाय सुंद' सोंथि सोंलांगोन जाहाथे बिसोरो फरायनायावहाय बेखौ बुजिदोंना बुजियाखै मोनसे हमदांनो हानायनि थाखाय आरो बिनि उनाव जोङो सोंथि सोंनायनि उनावहाय जोङो प्रेजेन्टेसन स्टेपाव जों बेखौनो फोजोबनो हायो बिनि उनावहाय जोंहा मोनसे स्टेप दंबावो क्लजार जों जायखौ क्लजार होननानै बुङो क्लजारावहाय जों मा खालामनांगौ सामाप आरो मोनसे माने बे खन्थाइनि गेजेरजों मेइनलि मा खोथाया बेरखांदों बेखौहाय गुसुङै खेबसे बुजायखांनायनि उनाव आरोबाव खेबसे सुंद'यै बुजायनानै होबावनांगौ गथ'फोरनोहाय ओमफ्राय बिनि उनावहाय बिदिनो जोङो मा खालामनांगौ न'नि खामानि हमवार्क हरनांगौ गथ'फोरनो जाहाथे गथ'फोराहाय बेजोंहाय प्रेक्टिसाव थानानै नेक्स्ट क्लासावहाय बिसोरो लाबोनानै होफैनो हायो होमबा बिसोरो माने बेखौहाय सर' खालामलाङोबा बिदि टेकनिकै जों जुदि खन्थाइखौ फोरोङोबा निस्सय आं जाफुंगोन होननानै सानो सार फोरोंनायखौहाय नोंथांनि बुंनायनिफ्राय जों मिथिनो मोनबाय जे जिखुनु खन्थाइ बा रायथाइ फोरोङा मानो बेयाव जोंनो फोरोंनां आगजु टिचिं एड्स नांगौ नङा होनबा दा मोनसे आयदा हमनानै ला मिथिंगा बे मिथिंगा खन्थाइखौ फोरोंनायाव जों मा टिचिं एड्स बाहायनांगौ जायो आरो मानि थाखाय बाहायनांगौ जायो जों मिथिगौ सासे फोरोंगिरिया थाखो खथायाव पइन्टार बाहायनांगौ टेक्स्ट बुक बाहायनांगौ आरो चक पेन्सिल डास्टार बेफोरखौ कन्टिनिउवासलि बाहायनांगौ जायो ब्लेकबर्ड बाहायनांगौ जायो थ' बेफोर टिचिं एड्स बाहायनायनि आन्दोआव मा गोनांथि दङ मोजां कुइसन सार एक्सुवेलि जोङो टिचिं एड्स बुङोबा फोरोंनां आगजुफोर होननानै बुङोबा जों सिगाङावनो बिदिनो ब्लेकबर्ड चक पेन्सिल डास्टार पइन्टार चार्ट बेफोरनि खोथायानो फैयो जोङो जेब्ला सारा बुंनाय बायदि जेनेबा मिथिंगा खन्थाइनि सायाव जुदि जों फोरोंनो लादोंबा सिगाङावनो जोङो बिसोरनो मा खालामनांगोन मिथिंगा खन्थाइखौ सोर लिरदों बिनि लिरगिरिनि जे सावगारि बेखौहाय जोङो चार्टनि गेजेरजों गथ'फोरनो फोरमायनो हायोबा साबसिन जायो सार बिनि उनाव जोङो मेइन बिनि जे खन्थाइनि सिङावहाय मा हाबनानै दं मा दङ बेजों रिलेटेड माखासे पिकचार बानायनो हायोबा सावगारिफोर बानायनो हायोबा बानायनानै दिन्थिनो हायोबा क्लास रुमाव गथ'फोरनो बिदिबा साबसिन जाबावो मानो होनबा आरो बे सावगारिफ्रा मा जानांगोन कालारिं जानांगोन गथ'फ्रा माने कालारखौ बांसिन मोजां मोनो सार बिसोरो माने टिचिं एड्स बाहायनानै जुदि जोङो जोंनि फोरोंनायखौ फोरोङोब्ला गथ'फोरा बांसिनै इन्ट्रेस्टआ हाबो बिसोरनि गोसोआवहाय फुरथि मोनो
सोलोंनो गोसो जायो माबा मोनसे नुबावसिगोन माबा मोनसे गोदान नुबावसिगोन आरो बिसोर बे सावगारिखौहाय बिसोरो गोरलैयैनो गोसोखांनो हायो सार सावगारिनि गेजेरजों जोङो फोरोङोबा बा टिचिं एड्सनि दारै जों जुदि गथ'फोरखौ सोलोंथाइ होयोबा बिमा राव फोरोंनाय खान्थियावहाय जोङो गथ'फोरखौ गोरलैयैनो फोरोंनो हागोन होननानै आं सानो आरो बिदिनो थाखो खथायाव जों पइन्टार बाहायनायनि जोबोद गोनांथि दङ मानो होनोबा जों जेब्ला ब्लेकबर्डआवहाय माबा मोनसे बाथ्रा लिरबाय बे बाथ्रा लिरखांनायनि उनाव जुदि आं बेखौहाय आसिजों थुनानै होयोबा सार बियो हयथ' बे ब्लेकबर्डनि बिराद खाथिसिनाव थांनांगौ जायो आरो बे आं खाथिसिनाव जेब्ला थांनानै फोरोंगोन होमबा मा जायो उननि थानाय गथ'फोराहाय बेखौ नुहुराबो जानो हागौ लिरनायखौ नुहुराबो जानो हागौ आरो नुनायावबो माने एसे माबा नुगोन आरो बेखौहाय स' जोङो मा खालामनांगौ पइन्टारनि हेफाजाब लानांगौ बेवहाय पइन्टारखौ जों मानो बाहायो जेब्ला माबा मोनसे पइन्ट लिरनायखौहाय पइन्ट खालामनो थाखाय जोङो दिन्थि लावथिखौ जोङो बाहायनाय जायो बेजों दिन्थि लावथिजों फोरोङोबा गथ'फोरनो जोङो साइडआव थानानै जिङाव थानानै थुनानै फोरोंनो हायो मोजाङैनो जों बे नङादि जों पइन्टार बाहायनायनिबो माखासे स्किल्सफोर दङ सार टेकनिक्सफोर दङ जोङो पइन्टारखौ जेरै थुनानै खेबसेनो ब्लेकबर्ड खाथियाव थांनानै जोङो थुबाबो जानाय नङा जोङो मा खालामनांगोन जेब्लाबो नोजोर होनांगोन जाहाथे गथ'फोराहाय आंनि पइन्ट खालामनाय जिनिसखौ जाहाथे बयबो समानै नुहुरजोबो एखे टाइमावनो जाहाथे बयबो सोलोंनो हायो बिनि थाखायनो आङो जिङाव थानानै पइन्टारजों जोङो दिन्थि गथ'फोरखौहाय फोरोंनो हायो आচ্ছা जों मोनसे मोजां बाथ्रा सोलोंबाय जे थाखो खथायाव सासे फोरोंगिरिया टिचिं एड्स बाहायनांगौ औ सार बेनि गुबै जाहोनानो जादों गथ'फोरनि गोसो बिगियान गथ'फोरनि गोसोखौ बोगथाबनो हानायनि थाखाय जोङो टिचिं एड्स बाहायनांगौ नङा होनबा स' टिचिं एड्स बाहायालासिनो जुदि भार्बेल लेक्सारल' होबाय थायोब्ला सोरबा फरायसाफ्रा टेनथनोबो हागौ सोरबा माने बानोबो हागौ माने गोसो होआलासिनो बायदिसिना दुस्थ' खालामनाय बेफोरबो जानो हागौ थ' बेनिफ्राय जों मिथिनो मोनो साफ्रोमबो फोरोंगिरिफ्रा थाखो खथायाव टिचिं एड्स बाहायनांगौ आरो बेनिफ्राय जों बेखौ मिथिनो मोनबावदों जे सोंलु सोंनाया जाहैबाय जे गथ'फ्रा बेसेबां रोंगौ बेसेबां रोंखो सासे फोरोंगिरिनि फोरोंनाया बेसेबां मोजां जाखो आरो सासे फरायसानि गोसोखौ बोगथाबनो थाखाय माखासे सोंलुफोरखौ सोंनांगौ जायो आरो बे सोंलुखौ माने टपिक एनाउन्समेन्टनि सिगां आरो टपिक डिसकासन जाबाय थानाय समाव आरो टपिक फोजोबनायनि उनाव थारमाने सोंलु सोंनाया कन्टिनिउवास प्रसेस नङा होनबा थ' नोंथांनिफ्राय जों मिथिना मोनबाय जे थाखो खथायाव सासे फोरोंगिरिया माबा मोनसे आयदाखौ फोरोंनांगौब्ला जे लेसन प्लेननि माखासे स्टेपफोर इन्ट्रडाक्सन प्रेजेन्टेसन क्लजार बेखौ बाहायनांगौ नङा होनबा थ' बेखौ बाहायनायाव जोङो आरो माबायदि साबसिन खालामबावनो हायो जे ना लेसन प्लेनाव जि दङ बेखौल' थख' बाहायनांगौ ना बले बेनि अनगायै आरो साबसिन खालामनो थाखाय माबा मोनसे राहाफोर दंबावो नामा नङा सार आं बेखौ बुंगोन माने लेसन प्लेननि स्टेपखौल' जे जोङो सिदा मानिनानै फोरोंलांनांगौ बे नङा सार बेनि बादैबो जोंहा गोबां खोथा फैयो बेवहाय माने सासे टिचारनि सायावनो बियो सोनारनानै दङ सार माने बेनि क्लासरुम मेनेजमेन्ट खालामनायाबो सासे फोरोंगिरिनि सायावनो सोनारगोन सासे क्लासरुमाव गथ'फोरखौ फोरोंनायाबो बिनि सायावनो सोनारगोन सासे फोरोंगिरिया जुदि क्लियार माजों भइसजों जुदि फोरोंनो हायाबा बा बिनि मेनेजमेन्ट खालामनाया बा कमिउनिकेसन स्किल बेहा गैयाबा गथ'फोरजों बेवहायबो गथ'फोरा हयथ' सोलोंजोबनो हायाबो जानो हागौ सार बिनि फोरोंनाय टेकनिकआबो हयथ' गथ'फ्रा बुजियाबो जानो हागौ जेब्ला गथ'फोरा बुजिया होमबा गथ'फोराहाय मा जायो टिचारनाव सोंनो गोनां जायो नाथाय बे टिचारनाव सोंनो गोनांखौ जों माब्ला खालामगोन जेब्ला सासे फोरोंगिरिया गथ'फोरजों मोनसे लोगो सोमोन्दो बेखौ दानानै लाग्रोयो सिगांनो होमबा गथ'फोराहाय मा खालामगोन बिसोरो जेब्ला बुजियाखै अब्ला बुजियै बाथ्राखौ बिसोरो फोरोंगिरिनावहाय गोरलैयैनो सोंफिननो हानायनि मोनसे सुबिदाखौ मोनो सार नाथाय जेब्ला फोरोंगिरियाहाय जुदि एसे खाब्रां गोब्रा जुदि माबा बेबायदि जायोबा गथ'फोराहाय मा जायो बेनाव सोंनो साहस मोना गिगोन गथ'फोराहाय दा जोंनो गिनायखौ नाङा नङा होमबासो बेनिखायनो जों मा खालामनांगौ जेब्लाबो फ्रेन्डलि आरो गथ'फोरखौहाय जोङो जेसेबां हायो गथ'फोरजोंहाय लोगो बायदि मोनसे सोमोन्दोखौ दाना गथ'फोरखौहाय मोजाङै जोङो सोलोंथाइ होहोनो हायो आচ্ছা जों बेखौ मिथिनानै मोनबाय जे लेसन प्लेनाव जेसेबांनाखि स्टेप दङ बेफोरनि अनगायैबो फोरोंनायखौ मोजांसिन खालामनो थाखाय सासे फोरोंगिरिया मेनेजमेन्ट स्किल थानांगोन आरो नैथियाव जाहैबाय फरायसाफोरजों मोनसे फ्रेन्डलि रिलेशनशिप बेखौ दानानै लानांगोन नङा होनबा आरो बेनिफ्राय मोजांसिन खालामबावनो थाखाय जोङो आरो मा सोलो बाहायबावनो हायो बिदिनो जोङो थाखो खथायावहाय गथ'फोरजोंहाय जोङो सम बिदिनो माखासे आयदाफोरखौ लानानै सावरायनोबो हायो सार बिदि खालामोबा
जोंनि फोरोंनायावबो ओरै हेफाजाब जागोन आरो गथ'फोरनि माखासे आखु दानायावबो हेफाजाब होगोन मानो होनबा गथ'फोरनि समानो जाहैबाय मोनसे बिसोरो माने सोरजिलु मोनसे माबा थायो बिसिनियावहाय सार खिन्थु बे क्रिएटिभिटी थायो आरो बेखौ एनकारेज खालामनांगौ सार बेनिखायनो टिचारा जेब्लाबो मा जानांगौ थुलुंगा होनो हानाय मोनसे माबाखौहाय बेयो गुनखौ गावनो दाना लानांगोन आरो थुलुंगा होनो हानाय हाग्रा जानांगोन सासे फोरोंगिरिया बिदिनो माने फोरोंगिरिखौ नुब्लानो फरायसाफ्रा मोजां मोननाय औ सार बे मोनसे लोगो बायदि साननाय बे जानांगोन जाहाथे गिया बेफोर जानांगोन आरो थाखो खथायाव फोरोंगिरिया माबा मोनसे सोंनायखौ फिननाय होयोब्ला बेनि थाखाय बै फरायसाखौ थुलुंगा होनो थाखाय जों बेनो मोनसे एवार्ड बा रिवार्ड जों होनो हायो जेरै माखासे सोदोबफोरखौ बाहायनो हायो जोबोर मोजां नङा होनबा जोबोर मोजां होननानै बुङोब्ला बिराद मोजांमोन गथ'फ्रा आरो बिनि जि फिननाय बे फिननायखौ जों जुदि ब्लेकबर्डआव लिरोब्ला बै गथ'आ मोजां मोनगोन नङा होनबा आरो बिनिफ्राय जोङो मा खालामबावनो हायो बै सासे गथ'नि माने थुलुंगाखौ जोङो आरो साबसिन खालामबावनो थाखाय जों बिनि फाफ्लियाव जों बुहैनो हायो जे साबायखर बा जोबोर मोजां होननानै नङा होनबा थ' बेफोरनि थाखाय सासे माने फोरोंगिरिया सांग्रां जानांगोन जे माने लेसन प्लेननि स्टेपनि अनगायै माखासे टिचिं स्किल्स बाहायनांगोन माखासे प्रिन्सिपल्स बाहायनांगोन नङा होनबा आरो बिनि जि माने भइस बेयो माने क्लियार जानांगोन बे बुंनाय सोदोबफ्रा क्लियार जानांगोन आरो फोरोंबाय थानाय समावनो ब्लेकबर्डखौथ' बाहायखानांगोन नङा होनबा बेनिफ्राय नैबे आङो मोनसे जोबनायाव मोनसे सोंलु सोंबावनो सानदों नोंथांनिफ्राय ड्रेस क'डनि बेलायाव बा सासे फोरोंगिरिया माबायदि ड्रेस गाननाया मोजां बे थालांनो सार आं बे मोनसे खोथाखौ बुंबावनो नागिरदों ड्रेस क'डजों लोगोसे जोंहा आइ कन्टेक्ट क्लासावहाय सार आइ कन्टेक्टआ मोनसे माने गोनांथार खामानि मावो सार जेब्ला जोङो गथ'फोरजोंहाय आइ कन्टेक्टआव थाया होमबा बे समावहाय गथ'फोरनि जे माखासे मा होननांगौ बेखौहाय माने आइ कन्टेक्टखौ जोंनो नांगोन माने आइ कन्टेक्ट थायाबा गथ'फोरा मा जायो जेनेबा मेगनजों मेगन सोमोन्दो जेनेबा फोरोंगिरिया सोरबा फोरोंगिरि थानोबो हागौ बा जानोबो हागौ बेफोरो जेनेबा माने फोरोंनाय बेलायावहाय किसुमाना जुदि नोङो टेक्सटबुकखौल' फरायबाय थायोबा सासे फोरोंगिरिया क्लासरुमाव हाबनायनि उनावहाय होमबा मा जागोन आइ कन्टेक्ट गैयिनि थाखाय गथ'फोराहाय उनाव मा खालामदों बेखौ गाव नुवाखसै आरो गथ'फोराबो माने बेखौहाय आइ कन्टेक्ट गैयिनि थाखाय बा मेगनजों मेगन सोमोन्दो गैयिनि थाखाय बिसोरनो जे सोलोंनांगौमोन बेखौ बिसोरो मोनजोबाबो जानो हागौ आरो ड्रेस क'डनि बेलायाव आं जेब्ला बेखौनो बुंनो सानो सार जों जेब्लाबो जेन्टेल आरो डिसिप्लिन बेखौ जों मेनटेन खालामनांगोन माने जोङो जानला मोनला ड्रेसखौनो गाननानै जुदि जों थाखो खथायाव हाबोबा बे जानाय नङा निश्चय एफेक्ट खालामगोन माने गथ'फोरनि जि बिहेभियार डेभेलपमेन्ट आरो एकाडेमिक एचिभमेन्ट लेभेल बियो फोरोंगिरिनि जि पार्सनेलिटि बेनि सायावबो सोनारनानै दं नङा होनबा जे फोरोंगिरिफोरखौ नुनानै फरायसाफ्रा बिराद सोलोङो आरो मा सोलोङो बेखौ फोरोंगिरिफ्राबो आन्दाज मोननाय नङा दा बेनिखायनो सब समय सासे फोरोंगिरिया गावनि जि पार्सनेलिटि बा जि ड्रेस क'ड बेनि सायावबो सांग्रांथि होनांगोन राव बाहायनायाव माने सांग्रांथि जानांगोन बिसोरखौ ट्रिटमेन्ट होनायाव मोजां बेबहार खालामनांगोन आरो सासे लोगो बायदि सोमोन्दो दानानै लानांगोन बेखौ जोङो जुदि मावफुंनो हायोबा सासे फोरोंगिरिया फरायसाफोरनि मोजां रिजाल्ट खालामनायाव निस्सय हेफाजाब होगोन आरो गथ'फोरनि जि बिहेभियार डेभेलपमेन्ट बेयावबो मदद होनो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो माबा बुंबावनांगौ दं बिनि सायाव बुंबावनांगौआ सार बुंबाथ' गोबां खोथा फैयो जेनेबा सावरायनो थाङोबा बिदिनो आं जोबनायाव बुंनो सानो आरो बेखौनो माने जोङो जेब्ला बिमा रावखौ फोरोंनो थाङो होमबा माखासे बेफोर खान्थिखौ जोङो मानिनानै जुदि गथ'फोरखौ फोरोंथाइ होयोबा निस्सय जोंनि फोरोंनाया जाफुंगोन होननानै आं सानो आरो बेजों लोगोसे टिचारनि जे गुनफोर थानांगौ बेफोर माखासे गुनफोरखौ जाहाथे साफ्रोम फोरोंगिरिफ्रानो मानिनानै सोलियो आं बेखौ लुबैयो सासे फोरोंगिरि जानानै सासे रल मडेल हिसाबै जुदि गथ'फोरनो दिन्थिनो हायोबा बे साबसिन जागोन आरो सार जों दिनै जर'खायै सासे फोरोंगिरिया खन्थाइखौ माबायदि फोरोंनांगौ बेनि सायाव सावरायबाय आरो गसाइगाव बिएड कलेजनि लेक्सारार जुलिया नार्जारि बिथांखौ आं साबायखर होबाय बे उननि समफ्राव जोङो आरो बिदि सावरायनाय जों लाबोबावगोन जों मिजिंथिदों दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों साफ्रोमबो फोरोंगिरिफ्रा एसेब्लाबो सोलोंनो हागोन जों मिथिगौ जे सासे फोरोंगिरिनि जि पार्सनेलिटि सासे फोरोंगिरिनि जि एटिटिउड बियो सासे फरायसाखौ दानो हायो सासे फरायसानि आखल आखुखौ दानो हायो सासे फरायसानि रिजाल्टखौ मोजां खालामनो हायो सासे फरायसाखौ बेनि आथिङाव गसंनानै थानो थाखाय
मदद होनो हायो। गोजोन्थों।